दा जोंहा स्कुल थांलाय फैलाय जानायाव जोंहा जोबोद खस्थ' मोनदों आरोथ' अखाबाथ' जोंना जोबोद खस्थ'जों जायो साइकेलजों नारलाय फैलाय गोबां खस्थ' जायो बेनिखायनो आङो सार प्रमद सार एमएलए सारमोनखौ खावलायदों जे थाबैनो दालांखौ बानायनांगौ जोंहा मानोना जोबोद खस्थ' जादों अखा हानायनि दारै आरो जे बे दालाङाथ' 2020 मायथाइनिफ्रायनो बायदों दाबो जायाखै बेनिखायनो आङो खावलायदों जे थाबैनो दालांखौ बानायो। माबायदि खस्थ' मोनो ओरैनो बे लामायाथ' बे मेन लामा होनजायो बेंटल टु थिनालि बिदिनो जोङो फिरफिलि सालायो जोङो नाथाय जोङो फिरफिलि सालायनायाव दा जोबोद खस्थ' मोनबाय आरो फिरफिलिया गंनैसो बाहाय बेलथायबाय दा बेलथायनानै बोखांनो खस्थ' जाबाय दा बेनिखायनो जों सानो आरो बे लामाया जुदि दाख्लैसो खाम्फा गायसननाय होननानै जों मोनथिदों बे लामाया जाबाय होननानै जोंनो मेनलि दा जोंनो आर्जेन्टआ जाबाय साबवे बे साबवेखौ जोंनि थाखाय माने बानायना होयो मानो होनब्ला जोङो बेजों थांलाय फैलाय जों फिरफिलि सालायो आरो फरायसुलि फरायसुला बेजोंनो थांलाय फैलाय खालामो दा बिनि थाखायनो जों माने थाबैनो बानायना होयोबा जोंनि पाब्लिकनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो आरो दिनैथ' बे दालाङा बायनानै थांबाय बेनि अनगायै नोंथांमोना टाउन फारसे थांनांगौ जायोबा बबे लामाजों नोंथांमोना गिदिंलांनांगौ जायो ओरैनो जोङो दा गारि घरा खारजा हिसाबै जों ओरैनो सारियालिजों थाङो आरो बेजों नङाबा जोङो ओरैहाय दुनाबारिजों थांनाय जायो आरो दा बेहाय जोङो आधा घन्टानि जायगायाव जोङो 1 घन्टा लामा लायो दा जों बे अफिसियेलि थांनायाव जोंहा बुहुद खस्थ' टाइमखौ जों होसोनो हाया जायो आरो दा बे लामा जायोब्ला जोंनि थाखाय माने मस्ट एकदम जोंनि थाखाय मोजां आरोखि मा बुंगोन दे सार बे दालांनि सोमोन्दै गिबियाव आङो मिडिया पर्टेल बिथांमोनखौ आं बाहाय नुजाफैनो थाखाय गिबियाव आं साबायखर बावदों दा बेनो जे जों दिनै नैबे लामायाव जमा जानायनि उद्देश्य दा बे उद्देश्यआनो जाहैबाय जे जोंहा उत्तर दांगियावनि सिङाव थानाय गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालि दङ दा बे स्कुलाव जोंना जेनाखि गोबां जे फरायसा फरायसुलि जे नैबे लामाजों थांलाय फैलाय जायो दा बेखायनो जे नैबे लामाजों थांलाय फैलाय जानायाव जे जोंनि साफ्रोम फरायसा आरो फरायसुलिफ्रा जोबोद खस्थ' मोनदों दिनै जोंनि फरायसालियाव हाबनाय स्टुडेन्टफ्रा एबसेन्ट जानानै दिनै फरायसालियाव नुजाफैनो हायाखै दा बेनो जोंबो बिनि सायाव जोङो फरायसा आरो फरायसुलिनि सायाव गोख्रों जों मा खालामनो हायाखै मानो होनबा जे लामायानो थांलाय फैलायनि उसुबिदाबा जों मा खालामनो दा बेखायनो जोङो जाहाथे जोंनि जे फरायसा आरो फरायसुलिफ्रा जोंनि बे लामाजोंनो थांनानै जोंनि फरायसालियाव फरायनानै जे रोंगौथि लानो हायो बेखौ जोङो नुहुरदों दा बेनि थाखायनो आङो दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्ट बेखौ खावलायनो सानदों दिनै जे नैबे लामाखौ बानायाब्ला जे जोंनि फरायसालियाव जे फरायनानै गोबां जे फरायसा फरायसुलिफ्रा मोजां जे पार्सेन्टेज लानानै जौखोन्दो लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै पास जालांनो हाबाय दा बेखायनो आसा खालामदों दा इयुनाव जोंनि जे थांखि बे थांखिया जाहैबाय जे जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालियाव मोजां जे गथ'फोरखौ सोलोंथाइ होनानै मोजां शिक्षा होनानै जाहाथे गाव गावनि जे थांखि बायदि जोङो जाफुंसार होनो हायो बे उद्देश्य नाथाय नैबे जे लामाया दिनै बायबाय थांनाय जेनाखि 2020 मायथाइयावनो बे लामाया दालाङा बायनानै गोजानानै थादों नाथाय बे थांलाय फैलाय जे उसुबिदाया बोसोरबै रानिं जानानै दं नाथाय दिनै आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्ट दासिमबो बिनि मावनायनि जे थांखि जों बे लानायखौ जोङो नुवाखै दा बेखायनो दिनै आं खावलायगोन जे आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्ट नोंथांमोना दिनै नैबे जे लामाखौ जाहाथे बानायनो हायो आं दिनै बुंनो नागिरदों जे जोंनि फरायसालिनिल' फरायसा फरायसुलिया खस्थ' मोनाखै बाहाय दैमालु गोजौ फरायसालियाव फरायग्रा साफ्रोम फरायसा फरायसुलिफ्राबो खस्थ' मोनदों लोगोसेनो जोंनि साफ्रोम फोरोंगिरि बिथांमोनाबो दिनै खस्थ' मोनदों लोगोसेनो जोंनि बे लामाया थिनालिनिफ्राय लानानै थुक्राझार बेनिफ्राय बेंटल बे लामाया बिनिखायनो बेजों थांलाय फैलाय गोबां जेनाखि सुबुंफ्राबो दिनै खस्थ' मोननो गोनां जादों दा बेखायनो जे नोंथांमोना दिनै नैबे जे दालांखौ बानायनाय लामाखौ बानायनाय जिबायदि खामानिखौ मावोब्ला जे निस्सय जोंनि साफ्रोम फरायसा फरायसुलिफ्राबो दिनै नैबे लामाजों थांनानैनो फरायसालियाव फरायनाय सोलोंथाइ लानाय बे शिक्षाखौ जाहाथे मोननो हाथों आं बेखौनो दिनै बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट नोंथांमोनखौ आं दिनै नैबे मिडिया पर्टेलनि गेजेरजों
दिनै साफ्रोमबो खावलायबाय आरो नैबे जेनाखि जोङो दाखालि जोङो नुनो मोनो तिनालियाव मोनसे खाम्फा गायसननाय नैबे लामाखौ जासिगोन होननानै जों खोनानो मोन्दों नाथाय दासिमबो नैबे लामाखौ मावनायनि अन्थाइ थाइसेबो दिनै जों खोलैनाय मोनाखै आरो लहा मोनसेबो गारनाय जोङो दिनैसिम दाबो नुनो मोनाखै दा बेखायनो आं खावलायबाय नोंथांमोना जाय नैबे लामाखौ कन्ट्राक्टर हिसाबै दिनै बेखौ लानानै दङ नोंथांमोना दिनै बे खामानिखौ मावनो जाहाथे खालामो आरो लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट नोंथांमोना दिनै जाय कन्ट्राक्टर दिनै बेखौ लानानै दङ दा बेखौ मावनो जाहाथे इमिडियेटलि बा गाबोन बा समफोरनि गेजेराव मावनायनि जे लाहार फाहार खालामो बेखौ आं दिनै मिडियानि गेजेरजों